लोगोफोर जायफोरानोखि काइनमास्टार एप्लिकेसन बाहायो नोंसोरनि थाखाय मोनसे सेटिं खिन्थानानै नोंसोरो बे सेटिंखौ खालामना नायबानो जाबाय आरोना भिडिअआ माने जायफोरानोखि भिडिअ रेकर्डिं खालामनानै बे साइडनि बे दाउफोर गाबनाय खोनादों नोंसोरो बेफोरखौ नयस जेनेबा फैयो नालाय बार सार फैगोन बेफोरखौ माने नोंसोरनि माथो बुंनायाव एसेबाबो मोजां खोनानाय नङा आरोना ओमफ्राय बेफोरखौ नोंसोरो गैया खालामब्ला नोंसोरो मा खालामनांगौ नोंसोरनो खोन्थानो हागोन नोंसोरो काइनमास्टार एप्लिकेसनखौ बाहायबा बेयाव मोजां आरोना भिडिअ एडिटिं खालामनो ओमफ्राय बेवहाय नोंसोरो बे नयस बाहेरनि जिहेतुनाखि दा साउन्ड गाबबाय थानाय दाउफोरनियाव खोनागोन नोंसोर आंनि भइसआव माने बे भइसखौ नोंसोरो खोमानो हागोन आरो बे काइनमास्टारनि जुगिदे ओमफ्राय बेखौ माबोरै खालामनांगौ नोंसोरो खोन्थानो हागोन नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नैबे जाहैबाय आंनि काइनमास्टार एप्लिकेसन बेखौ नोंसोरो प्ले स्ट'राव डाउनलड खालामना लाबानो जाबाय बिनि उनाव खुलिनाय लोगो लोगो बिदि फैगोन आरोना ओमफ्राय बेयाव नोंसोरो क्रिएटनि अप्सन नुगोन क्रिएटआव थुनानै होबानो जाबाय ओमफ्राय बेयाव नोंसोरो भिडिअ लानो गोसोबा बे फार्स्टआव बे क्रिएटआव निउ थुनाबानो जाबाय बेयाव नोंसोरो भिडिअखौ मबे स्टिलाव खालामदों नोंसोरो बेयाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेयाव बिदि फैगोन आरो ओमफ्राय नोंसोरनि भिडिअखौ लाबानो जाबाय बेयाव नायनानै नोंसोर मा भिडिअ खेबदों बेयाव मोनसे लानोसै आरो जेबो नोंसोरनो देखायनो थाखायसो लादो आरो बे भिडिअखौ माने माबोरै खालामनांगौ ओमफ्राय बे मोनसे भिडिअखौ लादो आरोना ओमफ्राय बे भिडिअ थुनाय लोगो लोगो नोंसोरो बे साइडथिंहा खनाथिं माने बिदि अप्सन फैखायो नालाय गासिनियावबो ओमफ्राय बेखौ नोंसोरो बेयाव नयस केन्सेलेसन रिमुभार दङ नयस रिमुभार नोंसोरो बेवहाय थुनानै होबानो जाबाय ओमफ्राय नै बिदि फैखागोन आरोना एसे नोंसोरनि गोलाव भिडिअआ एसे गोलावबा एसे टाइम लागोन बे नयस रिमुभार खालामनायाव माने जेब्लानाखि नोंनि भिडिअ एसे सर्ट जागोन ना अब्लाना बे बुस्थुआ जल्दिनो जागोन आरो ओंखायनो जायफ्रानोखि नयस रिमुभ खालामनो सानदों नोंसोरनि भिडिअफोराव जेनेबा गुबुननि साउन्ड फाइट लानाय माने गुबुननि दाउफोर गाबनाय मा गाबनाय बिदिफोर साउन्डफोर फैदोंबा नोंसोरो बे नयस केन्सेलेसननि जुगिदे नोंसोरो माने नोंसोर बे साइडनि आवाजफोरखौ केन्सेल खालामनांगोन आरोना ओमफ्राय बिनि उनाव नोंसोरनि भइसखौ दाल' खोनागोन बेयाव रावनिबो भइसखौ खोनानाय नङा नोंसोरनि भइसखौ डाइरेक्ट खोनागोन ओमफ्राय बे नयस माने साइडनि बारफोर फैनायफोरखौ गासैबो खारजोबगोन आरो स' बेसोरनोसै लोगोफोर माने आं नोंसोरनो माने जि आपटुडेट होनो सानदों नालाय काइनमास्टारनि एप्लिकेसननि सायाव माने बेनो नोंसोरो बे एप्सखौ बाहायबानो जाबाय जायफोरानोखि भिडिअ एडिटिंफोर खालामो मोनसे सिम्पोल एप आरोना बेनि जुगिदैबो मोजां मोजां एडिटिंफोर खालामनो हायो आरो जोङो एसेनोसै लोगोफोर